आर'नाइ रादाबगिरि, लोगोसे बड'लेण्ड बुब्लि आरो सानजारि खौरां रादाबगिरि नोंथांमोन आरो नायगिरि नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दे जोंनि दिनैनि बाथौआरि हिसाबै बियो थामथि फोरबो से खाथि माइनाव खेराइ फोरबो। जों बेखौ बोसोरफ्रोमबो बाथौआरिफ्रा मोनबा फोरबो जों फालिबाय थायो। बे मोनबा फोरबोनि गेजेराव बे से खाथि माइनाव खेराइ फोरबोआ थामथि फोरबो। बे जोंनि थामथि फोरबो माइनाव खेराइ फोरबोआव जोंनि बोखावजा लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे धेमाजि बियाब जों जथायै बे फोरबोखौ खुंनाय जादों। धेमाजि बियाबनि बानजायनायाव जों दिनै हाबाफारि बायदियै फुंनिफ्राय जोंहा बाथौ थानसालि साखोन सिखोन खालामनाय बेखौ से नं टिकजुरि गामिनि आरो धेमाजि बियाबनि दौरिफोरा मावफुंबाय दङ, मावफुंदोंमोन। आरो नैथियाव नैबे से नं टिकजुरि गामिनि बाथौ खेराइसालिया देग्लायसो गोदानै लुजानाय, बेखायनो बेखौ बेखेवगिरि महरै सासे आलासि लाबोदोंमोन बिथांमोना। बे बेखेवगिरियानो जाहैबाय मुस्रि रहिनि बर' आफादगिरि, बेयो बिष्णुपुर गामि पन्सायतनि जिपिनि आफादगिरिमोन। दा बे थांबाय। बिनि उनावहाय जोङो गौथुमनि गोथार फिरफिला बिरहोनाय बेखौ बिरहोदों। बेखौ बिरहोदोंमोन बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मुस्रि सुक्रधर बसुमतारी सारा। आरो नैथियाव गोथैसि बावनाय दंमोन। बेनि उनाव गोथैसि बावजेनगिरि जोंहा आलासि दङमोन बिथां मुस्रि जुलिन चन्द्र बर' सार, बिथाङा आखान्थि आफादगिरिमोन, नाथाय बिथाङा माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय बेयाव बाहागो लाफैनो हादिया। बेनिखायनो बिथांनि जायगायाव जोङो बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा हांमासि दैमारि आब'खौनो जोङो गोथैसि बावजेननाय हाबाफारिखौ बावजेनगिरि महरै जों बावजेन होनाय जादों। आरो बिनि उनावहाय जोंहा फुंबिलिनि आर'ज दंमोन। बे फुंबिलिनि आर'जखौबो जोङो बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो दौरि आफादनि आफादगिरि मुस्रि हरिचन्द्र बसुमतारी सारखौ आर'जखौ दैदेन होनाय जादों आरो बाहागो लादों धेमाजि बियाबनि गासिबो बाथौ सिबियारि रायजोफोरा। बेनि उनावहाय दं फुंनि 10 रिंगा बे समावहाय जोंनि फोरबोनि सावराय जथुम। बे सावराय जथुमनि मासिगिरिया मुस्रि चक्रधर बसुमतारी आफादगिरि बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम। बे आयदानि सायाव जोङो बुंथिगिरि लाबोखादों। जोङो मोनसे आयदा लादों जायखौ जोङो बाथौ धोरोमखौ मुलुगनां सानना हामना खालामनो थाखाय गोनां आयदा। बे आयदायानो जाहैबाय गेरेमसा बाथौ धोरोम दानायाव बाथौआरिफोरनि मावनांगौ बिहोमा। बे आयदानि सायाव जों बुंथिगिरि महरै लाबोदों मुस्रि नीलाचरन स्वर्गियारि। बिथाङा बिबुंगोरा सुबुंसिरि फरायसालिमानि। आरो नैथि आयदा दङ से खाथि माइनाव खेराइ फोरबो। बे से खाथि माइनाव खेराइ फोरबोनि आयदायाव जोंहा बुंथिगिरि सासे लाबोखादों, जोंनि बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो बुंथिगिरि मुस्रि बिरेन बसुमतारी सारखौ जों बुंथिगिरि महरै लाबोदों। आरो बे हाबाफारि जोबनायनि उनावनो जोङो माइनाव राननाय ओमफ्राय माइनाव थिसननाय आर'जनि गेजेरजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंनि बाथौ धोरोमनि गेजेराव जिथुनाखि सेथि बिमा आइ बिमा माइनावखौ जों फालिनाय जायो, बिनि माबा मोनसे बिहोमा माबा दं नामा? बिनि बिहोमाया गोबां गोलाव जागोन। जों बिहोमाखौ बुंनो थाङोबा गुसुङै आं बुंनो थांबाय जे जोंनि गोदोनिफ्रायनो बर'नि गुदि बाथौ धोरोमा गोदोनिफ्रायनो फोथायनानै फालिबोबाय थानाय मोनसे बैग्यानिक मिथिंगायारि धोरोम। जोंनि बे से खाथि माइनाव खेराइ फोरबोआबो मिथिंगाजों गोरोबनाय, जायखौ जों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो आबाद मावनानै जाबोग्रा, दाउ अमा फिसिनानै जाबोग्रा, फोथाराव जोङो गोसो होनानै दैलांसेमानि सान्दुं अखा सिजानानैबाबो जोङो बे आबादखौ मावनाय जायो, जाहाथे बे दैलांसेमानि सान्दुं अखा सिजा दुखु जारला खालामनानै बे मावनाय आबादखौ जों मोजाङै मोजां मोनथों होननानै आइ बिमा मावनाया मोजाङै मोजां थरायनायनिफ्राय ओंखारनानै जोंखौ मोजाङै मोजां रखा दौना फोथांना लाखिथों होननानै जोङो बे फोरबोखौ दिनैनि दिनाव मैयानिफ्राय आसिन दाननि जोबथा खालारनि मोनाबिलिनिफ्राय साथि गासा फोजोंनानै दिनै खाथि दाननि से खालाराव जोङो फोरबोखौ खुंनाय जायो। फोथायनाय दङ जोङो धोरोम बाथौ धोरोमाव बे आइ बिमा माइनावा दिनैनि खालाराव मोजाङै मोजां ओंखारनानै जोंखौ माने रहा दौना फोथांना लाखिगोन, जों बेखौ फोथायनानै जों बे फोरबोखौ खुंफुंनाय जायो आरोखि। बियो बाथौ धोरोमनि थामथि फोरबो। जिथुनाखि आइ बिमा से खाथि आइ बिमानि माइनाव फोरबो, बेयाव सारखौ जे आलासि महरै हांख्रायना लाबोदों, बेयाव सारनि आयदाया मा आयदा? गिबियाव नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो साबायखर बावनाय थाबाय। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव दिनै धेमाजि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गोथार बाथौ सिबिसालियाव टेकजुरियाव से खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय बेखौ खुंनाय जादों। बे हाबाफारियावनो आंखौ मोनसे सावरायमेलनि आयदा होनानै लेंहरनाय जादों। आयदा जाहैबाय गेरेमसा बाथौ धोरोम दानायाव बाथौआरिफोरनि मावनांगौ बिहोमा। गुबैयै बुंनाय जादों गेरेमसा बाथौ हारि दानाय बा बाथौ धोरोम दानायाव जोंनि बाथौआरिफ्रा मा मावनांगौ होननानै बुङोब्ला जों बेखौनो बुंनांगोन। जोंनि गोदो गोदायनिफ्राय सिबिबोबाय थानाय जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना जोंनि बे बाथौ धोरोमखौ अल राउन्ड डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जोङो बेहाय माखासे दुलाराय बाथौ गौथुम दानानै लानाय जादों आरो बेहायनो माइनाव आफाद, गागि आफाद, लाइमोन आफाद दङ, सेन्ट्रेल आरो जिल्ला आरो बियाब आफाद आरो गामि आफाद बेबायदि दङ। दा बे आफादफोरनि गेजेरजोंनो गोदो गोदायनिफ्राय सिबिबोबाय थानाय जोंनि बाथौ धोरोमखौ जाहाथे जोङो गेरेमसा खालामनो नागिरो। गेरेमसा होननानै बुङोब्ला जों बेखौनो मिथिगोन जाय माने थांखियाव जाफुंसार जाजोबनो हानाय। जेरैबायदि फांसे बिफांखौ जोङो हासार दै आरो साननि बिदुं कार्बन डाइ अक्साइड बायदिसिना बिदिनो होजोबनो हायोब्ला बिफां फांसेया जेरैबायदि बिफां दालाइ बिलाइ बिबार फिथाइ थानानै नांगौबायदि जोंनो बिनि फिथाइ बायदिसिनाखौ सुबुं माहारिनो जिब जिबिनो फोथांनानै बा थांनानै थानायनि मोनसे राहा खालामनानै होनो हायो, बेखौनो जोङो मोनसे गेरेमसा बिफां होननानै बुङो। थिग बेबायदिनो जोंनि धोरोमाबो जाहाथे मोनसे गेरेमसा मोनसे महर लानानै जोंनि साफ्रोम बाथौ धोरोम सिबियारिफोरा बेयाव फैनानै आर'ज खालामनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय गावजों गाव सहाय सुजुग होलायनाय आरो मुलुग गोजोननि थाखाय जोङो हाबा मावनो हायोब्ला जों बेखौनो गेरेमसा मोनसे धोरोम होननानै बुंनांगोन। दा एसेबां गुसुं समाव बेनि बाथ्राखौ जों बुंजोबनो हानाय नङा, बेनिखायनो जिखिनि बाथ्राखौ बेहाय एसे गोलावै दा सेमिनाराव बुंनाय जागोन। दा थोंजोङै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंबाय, जुदि जोङो बाथौ धोरोमखौ मोनसे गेरेमसा महराव लांनो नागिरोब्ला बेयो मोनसे अल राउन्ड डेभेलपमेन्ट जानो हानांगोन आरो दायो जोङो बेखौ अल राउन्ड डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय दिनै गागि माइनाव लाइमोन आरो गासै मेलेमजिबिफोरा बेहाय बाहागो लादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ मावफुंलांनो हागोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों।